मानगोनां सानजा खुस्राबारि गामिनि रायजो जायफोर बिथांमोन नोंथांमोन दायो दङ जोंहा बाथ्रा दान्थेलायनाय बाथ्रा दान्थेलायनायनि जोंहा जासा जागोन सेथियाव दङ जोंहा गोलेर नार्जारि नैथियाव दङ जोंहा हरिराम बर' बाथ्रा दान्थेलायनायनि जासा जागोन जोंहा गोलेर नार्जारि सेकेन्डआव दङ हरिराम बर' मानगोनां गामिनि आफादगिरि मानगोनां दायो दङ सेथियाव दङ रतेन दैमारि खुलुमबाय गासैखौबो आंनि फालायाव गोलैदों जौआ मानसिनि थाखाय मोजांसो मानो होनबा गावबा गावनि थाखाय बाहायनो रोङियावसो हामा नंगौना रायजोफोर आरो मोनसे खोथा सोरबा टेनसन जायोबा बे बुस्थुआ टेनसनखौ फ्रि खालामो गथ' गथायखौ बिदिनो जों जौ बनायनानै थाखा फैसा बुथुमनानै बिदिनो स्कुलाव हरो बेयो आंनि थाखायबा मोजांसो नाथाय बाहायनो रोङियावसो बे बुस्थुआ गाज्रि ना नंगौ ना रायजोफोर दानि मिलायदो रोंनालाय बारा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि बाहागोआव गोलैदों जौआ देहानि थाखाय मोजां जौआ देहानि थाखाय मोजां मानि थाखाय होनोब्ला जोङो जौखौ लोङो मोजां दहायनिया गाज्रिमोन दानिया जाबाय मोजां जों जौखौ सेंग्रा बोराय बुरि गासैबो लोंजोबो बेनि थाखाय आंनि थाखाय जौआ मोजां आरो जोङो न'आव गैयाबा जों बायनाबो लोंग्रोयो आरो लामा दथायाव थाङोबा सोरखौबा आबै आबौ होनना गाबज्रिनानै आरो हाबबोना लोंबावोसो बेनिखायनो आंनि थाखाय रायजो राजा नोंथांमोन जौआ बिराद मोजां बयबो लोंनांगौ एसे बारा लोंनाङा दै एसेल' लोंनांगौ मैयाबो जोङो लोंनानै एसे लामा गोलैबोदों थेवबाबो जोङो दिनै फांसनखौ मोजां खुंदों गोलैबाबो बेनि रायजो राजाफोरा दुखु मोननाङा लेकिन जौआ बिराद मोजां रायजोफोर बिराद मोजांथार आंनि बुंनाया एसेनोसै खुलुमबाय धन्यबाद गावनि खाफालखौ नायदो नोंथाङा खैफोद लामा बिथाङा खालि धोरोमनिखौल' बुंबाय थागोन नामा बे दे दा आं मा बुंबावगोन आं धोरोमखौथ' खैफोदनि लामा होननानै बुंनो सानाखैमोन दा उफाय गैया बाथ्रा दान्थेनायाव गोलैबाय जेब्ला आं बुंनोसै माने जायफोरा धोरोम सिबिनो रोङा जायफोरा इसोरखौ गाबज्रिनो रोङा बिसोरनि थाखाय धोरोमा खैफोदनि लामा नंगौ जों धोरोमखौ गाबज्रिनो रोङियावनो जों गावनि जिउखौ खैफोदनि लामासिम लांनांगौ जायो धोरोमानो जोंनि गासिबो सुबुंफोरनि थाखाय जायफोरा धोरोमखौ साननो रोङा मानिनो रोङा बिसोरनि थाखाय धोरोमा खैफोदनि लामा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय बेखौ लांनांगौ बिनि गेजेरावनो मानगोनां आंनि बाहागोआव गोलैदोंनो धोरोमा जिउनि राहा लामा नंगौ धोरोमा जोंनि जिउनि राहा लामा जाय जोङो धोरोमजोंनो जोंनि न'खरनि एबा बयनिबो गथ' गथायनि
संसार एबा गाव गावनि संसारखौ जोङो धोरोमजोंनो जोङो मोननो हायो धोरोमा ओरैबायदि मोजां जोंनि धोरोम गैया जाय सुबुङा धोरोम गैया बै सुबुङा जेब्लायबो खैफोदाव गोग्लैयो जोङो धोरोमजों लोगोसे जोङो थाङोब्लासो जोङो मोनसे थांखि एबा जोंनि इयुनखौ मोजां होसोनो हायो जाय सुबुङा धोरोम गैया बै सुबुङा खैफोद जायो धोरोमजों लोगोसेनो जोङो गाव गावखौ बुहुमाव सिनायथिनोबो होनो हायो धोरोमानो जोंनि न'खर संसार खुंनाय जोंनि गथ' गथायखौ फाहामनाय जोंनि इयुन जोलैखौ फाहामनाय जोंनि हौवाफोरखौ फाहामनायजों लोगोसे जोङो रायजो राजाखौबो मोनसे गोग्गो गोथार लामाजों जोङो लांनो हायो धोरोमा जोंनि जोबोर मोजां एबा गोग्गो जानांगोन जाय सुबुङा धोरोम गैया बिसोरो जेब्लायबो हाखर गोथौआव गोग्लैयो मानो होनोब्ला बिथांमोनजों इसोरानो थाया जोङो धोरोम सिबिनानै जोङो गाव गावनि जेसेबां नांगौ जेसेबां खैफोद आफोदनिफ्राय जोङो धोरोमजोंनो इसोरखौ खुलुमनानै धोरोमजों लोगोसे थानानै जोङो इसोरखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि इयुन जोलै एबा जोंनि न'खर संसार दुखु सुखुनिफ्राय रैखा मोननो खैफोद आफोदनिफ्राय राहा मोननो थाखाय जोङो धोरोमखौ जोंनो नांगौ बेखायनो धोरोमा जोंनि जिउनि राहा लामा जोङो धोरोमजों लाङोबासो जोंनि गथ' गथाय गासैखौबो जोङो मोजां खालामनो हायो धोरोमानो जोंनि गथ' इयुनफोरखौबो जोङो मोजां खालामनो हायो धोरोमजों लोगोसे जोङो गाव गावखौबो मोजां खालामनो हायो एबा धोरोम गैयाबानो जोंहा मोजां नङा जाय सुबुङा धोरोम गैया बिथाङा गाव गावनि न'खर संसाराबो गुबुंले जायो जायनि थाखाय जोङो धोरोमजों लोगोसेनो गावनि इसोर खुलुमनायजों लोगोसे गावनि गथ' गथायखौ जेब्लायबो बिथिं टाइमा जाबाय गथा थिरोजों थाखाय आं गुरै खालामनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय आंनि हरखाब बाहागो गोलैदों जुवाया गाज्रि जुवायाथ' गाज्रि होननानै बयबो मिथिखायो सोरसो बुङो जुवायालाय मोजां बुस्थु होननानै सोरसो बुङो जुवायालाय मोजां बुस्थु होननानै जुवायाथ' गाज्रिखा नाथाय बेखौ मिथिनानैबो मानसिफ्रा मा खालामो जुवा गेलेयो जुवाया ओरैबायदि हामा बुस्थु बिनि बायदि आरो गाज्रि बुस्थु बे बुहुमावनो गैया मानोना सोरबा आं ओरैबायदिबो खोनादों बै कालि फुजायाव जुवा गेलेनानै मानसि हिनजावखौबो बाथाय माबायोनो दानो हमो बोले मा मोजां बुस्थु जाखो देलाय जुवा गेलेनानै थाखा फैसा गैयाबा बिसोरो हा फानो न' नांलायो बुलायो हिनजावनि सना रुफा फानो न' सोरबा न' सेना फानलायलायो बिदियाव जुवाखौलाय बोरैसो मोजां बुस्थु होनना बुंनो हादों देलाय बेखौ मिथिनानैबो मानो मानसिफ्रा जुवा गेलेयो देलाय जोंनि गामियाव दङना जोंनि गामियाव बेयाव खामानि मावनो फैनांगौ बिसोर नाना जुवा गेलेना थायो बेयाव खामानि मावनो बिसोर सम गैया जुवा गेलेनो सम मोनो बै माबा माबि हिनजाव गथ' गथायनि माबा माबि बायनायनि फैसा गैया जुवा गेलेनो फैसा मुखारो बेबायदि मानसिफ्रा दिनैनिफ्राय जुवा गेलेना आखलखौ गारदो जुवायाथ' गाज्रि खानानै आं दिनै बुंखाबाय नोंसोरबो मेला मोनसे नाला जुवा बुस्थुआ गाज्रि होननानै दिनैनिफ्राय नागारदो मानोना जुवा गेलेबा मानसिया जिबनाव दावगानो हाया देरनो हाया थाखा फैसा रां रुफा गथायनो हाया जुवा बुस्थुआ खिन्थु बिराद हामा बेखौ नोंसोरो सानना लाखा आं नांगौ 10 थाखा 20 थाखानि जौ लोंदों खिन्थु जुवा गेलेया जौ लों थाइसे थाइनैनि 10-20 थाखानि मा एसे गोसोखौ बिथांनि टाइमा जोब्बाय दायो जोंहा मानगोनां जोंनिनो गामिनि मुस्रि लोखिराम दैमारि मानगोनां रायजो राजाफोर आंनि खाफालाव गोलैदों जुवाया मोजां बयबो मिथिखायो आवगोलनि बिबुंथि होलांनाय बिथां लकेश्वर हाजवारिनि बुंनायफ्रा गासिबो नंखाय गावबो खिथि थांबाय थायो जुवा गेलेनो बोरै गेलेया सोलोंनो नाजायो नाथाय बिथाङा रोङाखै रोंबा बे न' फानगोन हा फानगोन बियो गथ' गथायखौ सिलिंखार खालामगोन बियो जुवा गेलेनाया बिराद मोजां आंनि दा जुवा गेलेनानै जोङो न'खर दानो हायो 10 थाखानि जुवा गेलेबा हमना ला मोनसे 3 खेला
हमना ला 10 थाखायाव 700 मोनो सोर होगोन 700 थाखा 10 थाखायाव 10 थाखायाव 700 होगोनसो 100 थाखायाव 10 लाखनि जुदि गारि नाङोब्ला बे मोजां नङा 100 थाखाया बे लटारिबो मोनसे जुवा नालाय आं दिनै मोनसे लटारि दानबाय लटारियाव आंहा 28 लाख नांबाय बे मोजां नंगौना नङा होमबा जुवाया जोंनि थाखाय मोजां जों जुवाखौ बयबो गेलेनांगौ गथ' गथाय हिनजावफोरखौबो जों लांफानांगौ जुवायाव जुवा गेलेथारनांगौ जोङो नांगौबा न'खरनि हाखोनो थांगोन जों जुवा गेलेगोन जुवा गेलेथारनांगौ जुवाया जोंनि थाखाय बिराद मोजां आरो जोंखौ खम फैसायावनो गोबां माने धोनि बानायग्राया जुवायानो जाबाय जुवा 10 थाखायाव 700 100 थाखायाव 28 लाख बेखौ सोर होगोन जुवाया होगोन ओंखायनो जोंखौ जुवा गेलेनांगौ बयखौबो गथ' गथाय गासिबो जुवा गेलेनो फोरोंनांगौ नुनो आरो जोबोद बे लकेश्वर हाज'वारि बिथाङा बुंलांदों जुवाया मोजां नङा मानि थाखाय मोजां नङा बेखौ मिथिया मोजां नङा नङा थाइसेयाव 70 थाखा जुवायाव 128 लाख सोर होगोन नोंलाय रावबो होआ बिथांनिया दसेयावनो सौहैबाय
sandana tang tang tul tang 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 tul tang tang soरगिदिं गिदिं सा आगै खिजुरि सिङाव सोमजोरै खानाय बानाय आगै खिजुरि सिङाव सोमजोरै खानाय बानाय नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै इसान दादों नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै इसान दादों आदा गय सारि सारि गयाराम आदा आंनि आदा गय सारि सारि गयाराम आदा आंनि गेर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै इसान दाना गेर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै इसान दाना खालटां टां खुलटां टां खालटां टां खुलटां टां सोरगिदिं गिदिं सा
जोबोद साबायखर थाबाय बिथांमोननि ट्रेकखौ मेथाइखौ होदो नै जोंहा गबिन्द बर' बिथांमोननि हानजा मोसानायखौ मोजां मोननानै दान बान्था होदों साबायखर थाबाय दायो प्रनिता बसुमतारी जौस्राङाव फैनांसिगौ